Bit mang nai na जोंनि आइथिंआव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखै ना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदिखौनो नों दायो फैफिन ना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफैफिन Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं. ओमफ्राय आं नै जास्ट मोनसे फेसबुकआव दहाय मोनसे भाइराल भिडिअ मोन्दों. जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' समाजनि ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय फिसाज्लाया रायज्लायहरदों बिफाजों ओमफ्राय हिन्जाव गदायजों ओमफ्राय बैसोरनि फिसाजो फिसाज्लानि बिफाया जाहैबाय हिन्जाव गदाय लादों हारसा हिन्जाव. ओरैबायदि दुखुनांथावना ओमफ्राय जि गाबदों फिसाजोफ्रा नोंसोरो खोनाबा एकदम गोसोखौ बोरैबा मोनगोन आरो जाहाथे खोनाबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा. ओमफ्राय सोरनि मानि अबेनि जाथाया आंबो बारा मोजां मिथिया. ओमफ्राय आं फेसबुकआवसो मोन्दों. ओमफ्राय जास्ट आं दा बेखौनो आपडेट होनो सानदों आरो सोरबाफोर दंबायोबा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै जाहाथे दाजाथोंसै आरो इयुनाव दाजाथों बेफोरबायदि हिसाबै आं नैबे भिडिअखौ हगारनाय जासिगोन. आंबो बैबो होग्रायाबो बिदिनो बुंखादों. ओमफ्राय बिनिफ्रायनो लादों आं बे भिडिअखौ. जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरोना हारसा हिन्जाव लानानै हिन्जाव गदाय लानानै बिदिनो खारदों. फिसाला दं ओमफ्राय फिसाजो दं. फिसाजोफ्राबो जि रायज्लायहरदों नांलायहरदों बैजों हारसा हिन्जावजों होमबाबो बिराद धमखि हरो. ओरैबायदि दुगा धमखिसो उल्था हरखायो बै हिन्जावाबो. स' लोगोफोर आं बांद्राय बुंबाय थाला बिदिबा नैबे भिडिअ क्लिपखौ खोनासंबानो जाबाय नोंसोरो. হা হয়নে নহয় হেমন্ত ছোৱালী অ এইবোৰ ঘৰত কেলে অশান্তি কৰিবলৈ দিছে এইটো কোনোবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে नहीं आप तुम्हें ये बताओ आप कौन है आप कहाँ से बोल रहे हैं कौन है মই অসমৰ মানুহ অসমৰ পৰা কৈছো और हम बोरो है हम बोरो से बात करेगा और आप हम बोरो से ले रहे हैं बीट को बुंदुना को हारसा जों ले रहे बाजों माने बोरो जों ले रहे হয় নেকি বড়ো ভাষাত ক'ব লাগে মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয় মই অসমীয়া বুলি আহিছো অসমীয়া মানুহে কথা পাতিছো ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী বাবা যদি হাৰ্ট এটেক হয় কাৰ প্ৰব্লেম কাৰ হ'ব তোৰ নে মোৰ হ'ব নে মা आप इतना क्यों चिंता कर रहे हैं आपको क्या हो रहा है आपको क्या हो रहा है हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम हम लोग का घर में चल रहा है तो आप लोग क्या हो रहा है आप लोग को क्या कर रहा है मैं आप कौन है हाँ क्यों इतना परेशान है आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना একো পইচান কৰা নাই একো গলত কাম কৰা নাই বাপেৰৰ যদি तो हम लोग का घर है हम लोग करेगा तो क्या हुआ है हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं तो आप लोग का क्या है यहाँ में आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में হয় নেকি क्या है আজি আজি কৈছে নে গলত কাম আজি 10 বছৰ আগৰ পৰা কৈছে देखो हम रेस्पेक्ट करते हैं हाँ फिर भी তো কষ্ট কৰি মেহনত কৰি যে বাবাই যে ইনকাম কৰি তহঁতক পঢ়াইছে তহঁতি অকণ বুজি পা আইজনী বুজি পা মানুহ হিচাপে এটা মানুহক ইমান হাৰাশাস্তি নিদিবি तो पापा जो हम लोग को पढ़ाया है हम लोग को देखा है हम लोग को वो खाने के लिए चीजें दिया है लेकिन वो खुद गलत रास्ते में গম পা ইয়াৰ পৰা বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে তোৰ মামীটো কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাহিৰত গৈছে ন কথা পাতিছে মই ক'ৰবাত গৈছে কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি কথা পাতে মোৰ লগত আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে তেতিয়া মা ক'ত আছিল আজি 6 মাহ আগতে মোৰ লগত কথা পাতিছে গম পাইছে मम्मी को क्यों चाहिए मम्मी को क्यों चाहिए मामी को पापा आपसे बात करते हैं পাপাইতো বাদ কৰে সদায় পাপাই কথা পাতে ৰাতিপুৱা দিপীয়া গধূলি সদায় কথা পাতে সদায় মোৰ ঘৰত থাকে তেতিয়া নহ'লে কোনোবা এটা ল'ৰাই ফোন কৰি ক'লে বুলিয়ে তোক ফটো দিলে বোলে ঘৰত অশান্তি কৰিলে आपसे बात करते रहते ना मेरा पापा जो आपका क्या है आप दोनों का रिश्ता क्या है आप दोनों का बीच में क्या है क्यों बात किया है आप दोनों हम लोग का फैमिली में क्यों घुसा है तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो বেছি খং নকৰিবা क्या देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंजोत मेरे से गला पे क्यों आया है तुम हम लोग गला पे क्यों आया है क्यों पानी करके रख गए तुम लोग का बस हम लोग का घर में हमेशा झगड़ा होता रहता है मेरा मम्मी
हमेशा पापा के साथ झगड़ा करते रहता है, मार खाता है। हम लोग इसको देखते रहे नहीं क्या? हाँ? क्या खोल किया है आप यहाँ पे? हाँ, आपका क्यों खोल रहा है? क्यों सब कर रहा है? কাবালে বিয়া হলে বাবাই দিব না পয়সা শাসন করছিলে এই সুন্দর पैसा देने से क्या क्या होता है? आपका क्या जा रहा है? यहाँ में क्या जा रहा है? क्या तुम आपको देना है? हाँ, आपको तुमको मेरा पापा से कितना पैसा लिया है, कितना कपड़ा लिया है, सब दे दो, वापस दे दो। नहीं देने घर में जाएगा, छोड़ेगा, तुमको नंगा करके छोड़ेगा। छोड़े नङा बाबा नों मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो? नोङो लावथि लुगैदोंना लावथि लुगैदोंबा नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 টকা দিবলৈ নিদিবি তই যিয়ে মায়ক যদি 10 টকা কেনেবাকে গইল দিয় মোৰ গইল মাৰা नोंनि बे गेरेमाजे बे निउसलेट ना मा बिहा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेमजा मा जा बेलाय मा खोथा बियो नों बे गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गारनानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो? नोङो थाला हारानि बे बिनि खोथा थानाय नोङो मा खोथा बुंदोंमोन ना नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা লৰি আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना नोङो ना जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनागोना खोनायाखै हा नों माथाखौ नोंखौ बुजानांगौ नों माथाखौ बे माथाखौ जों मानो खोनानांगौ नोङो नों गाबा बिदि जागौमोन नामा ভাল লাগিব ৰ তাক ইমান টেনচন দিছে এটা মানুহক চবে তহঁতি যদি কাইলৈ মৰি हिनजावाना बुथारनायखौ थाबा सयथिंखायो नोङो जोंखौ बुथारबा बुथारखौ जों जेबो नुगैया नाथाय नोंखौ जोङो लामा ससेयाव बुथारगोन बे हिनजावखौ लाना मानो खारगोन नोङो मा होनदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया फिसाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदोंना हो खोनाखै ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांबा नोंना बाइकआ आं हर ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो नोंखौ जोंनाव नोङो फैसा लाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुथारनो हागौ मिथिबाय जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे हासाना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना गित मांनायनो जोंनि आथिङाव फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै मामिजों मोजां थाफैफिन जेबो होनलाथ' ओमफ्राय बेजों मानो थांनो नागिरदों मानो एबायदि खालामनो नागिरखोलै बाबालै बाबा नोंखौ जों गोदोनिफ्राय खोनाबोगासिनो होमबाबो जेबो होनाखै दिनैसो होनदोंथ' बाबालै एसेबो अननाय गैया नामा बाबा मामिखौ मानो बिदि खालामनो नागिरदों रावबो बिदि गैयाथ' बाबालै फैफिन बाबालै मोनथिगौ बे हिनजाव मा होनदों आबै आं हाबा जागोन मागोन नों मा खालामनो जोंखौसो बिदि होनना बुंहरबावदों बे हिनजाव होनदों आरो नाम्बारा एबारना बेलेग बेनो नाम्बारा बेलेग एबारना नाम्बार बेलेग हेल' खोनायाखै हंले
स' लोगोफोर दायो भिडिअखौ खोनासंनानै बुजि मोनबाय नङासै गथ'नियाथ' जोबोद दुखुनांथावना आरो बिनिफ्राय बांसिन दुखुनांथावना मा थाबावनो जोंनि बर' समाजाव खनले बारे बार जाबाय थायो बिनि थाखायनो आं बे भइस रेकर्डखौ हगारना होनाय जाबाय आंबो मालायनिफ्रायसो मोनखादों फेसबुकनिफ्राय ओंखायनो जास्ट आंबो इउटुबाव आपडेट होनो होननानै जाहाथे गुबुनफ्राबो खोनासंनानै ओमफ्राय गिनानै थायोबा बेफोरबायदि जायालासिनो थायो आंबो बेखौ मिजिंथियो स' लोगोफोर आं बांद्रायबो बुंबाय थाला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय अन्नानै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव दिनैसिम नङा साबस्क्राइब एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय लाभ इउ टु बाय बाय